गाड़ी संख्या 1341 फरक्का एक्सप्रेस मालदा टाउन से चलकर सुल्तानपुर लखनऊ कानपुर Masih kurang jalan kurang nih जिंदगी आलाय के रास्ते माला रानखोब्रा नोंनालाय जाने वाली ओम नमः कुछ ही समय शिवाय में सब कुछ सही होगा प्लेटफॉर्म क्रमांक काश मेरी जिंदगी में कोई आए और कहे Oi, Burma. Sekolah dong dalam negara. Saya kamu nak hai. मस्त लगा भाई Kau ke sorihan. Makan aku nak. Harus salah. जय हिन्जाव माहारिनि जय Neng serba bini logo nama. No, नोंसोर सिमां दा सिंगार नांगौलै बिसोरखौ Ma, bung. माबा बेयाव बोरै सफैखो बहानि नों Neng aku sinai nama. Ha? Ang sinai perjalanan ya hai. सिनायथार दे जाबाय दा बुंदो मा नाम Ang Somaina. Oh, sweet name. Oh, myself Vivek. Hi. Hi, myself Raju. Hello. सिनायलायखाबाय दा राजु Ya, रायसे balai. ओइ रुको आया अ थांगासिनो बेलाय ओइ रलाय Bye bye. समायना लोगो जादोब्रा दे Okay, जाबाय दा. Now can I go? लोगो मोनफिनगोन होनबालाय आं मा होननानै राव होग्रोनब्रा बिबेक फार्स्ट नों थांनानै नुयै बायदि थाब्ला बिनि उनाव राव हो आयै बसरा दिनै हनै यमराज को प्यारा हो गया ओइ थांयै ओमफ्राय ओइ ओमफ्राय गैला थांदो ओइ र Hey, Simang. Am I right? अहाय समायना बहा थांनो आं बाजाराव बेरायफैदोंमोन नोंलाय आंलाय नोंखौनो ने आंलाय दसे बेरायग्लांसो इश बोरै थांसै औ दे थांबाय था नोंसोर Simang आं थांनांसिगोन नामा थांसै? समाबो जाबाय फौ आं दोनलांसै होमबा No thanks आं हारसिं थांनो हायो मा आं हिग्रा सानदों नङा आंलाय जास्ट थांबाय था बिदिबा बाय दे होमबा थाबाय था समायना र' हेइ ओमफ्राय नों बेयाव गोदानै थाफैनाय नामा माबोरै मिथिखो नोंलाय जासुसि नोंलाय जायगानि नालाय नोंलाय हमारा छोड़ो भैया तुम्हारा बताओ समायना ओइ गाबोन बेलासियाव लोगो हमनांगोन नामा केफेयाव नेनानै दं र' सम फैग्रोनो होदो नायनोसै नायनोसै सोलायस्लाय फैयानो साबसिनसैलै आया जाम्बा आं फैया होनाखैथ' बुंनो सानैनो बुंनो हाया मानोबा मा जाखोबाय थां नारबासो जों मिथिखायो मानो
थगायनायनि जेबो जरुरत गैया। I think आं समायनाखौ मोजां मोनबाय। बोरै मोनखो? बिबेक नों मा होनो? आग्लाफ्रा एदावगासिनोसो दंलै। एदावगोन जों एदावगोन। ओइ बिबेक नों प्लिज बुंना होदो ना। आं बुंनो हानाय नङा आं गोसोखौ एसे गुलुब गुलुब मोनो। बिदि जाया गावबागाव आदा बुगाव। नाय भाई आं नोंखौ मोनसे आइडिया होनि खोनासं। मा आइडिया बुंलाय? Naglan tak penuh. Itu udah dekat. Ada cina na. Jibai. दिनै लोगो हमफानो होन्दोंमोन ना? नों सेस खासिमा। थाव जों नोंनि उनाव जिरायना थागोन। मा होनामोनथाय बावलाजोब्बायसो माथो बिबेका मा होनामोनथाय? बावजोब्बाथाय मा जानांगौ? Hei, lu boleh. Kemana. Hai Simang. Hai. Uy, nuan nama? Oh, Sumaina. Malah sofika ang nuslabasin jirai. हागोन हालालै बेबा बुंना लानोबा। नोंबा मा बुंना हरखो? दा उल्थाल' खालामथोंसै। Kini mas sering bilai jampa baji. By the way, man. Strange Swift mana kamde? Ma, abidin खाथियावसोना? Ma? Woi, नोंसिनि रेस्टुरेन्टआव सबसे दामि बुस्थु मा दं? लाबोजोबलाय। पैसे का चिंता मत करो, अंबानी है अपन, अंबानी, मिथिबाय? Ma ambani sambani bilai. Hei, jangan nongol lebih. Tuh Ranji. Hei. Mukra salah. Sumaina ro, please, ro. Sorry, bibi, satu ro please. Ang beberapa video kamera pergi ada. Bibi bang deh simenang deh gya. Me. Sumaina, गोबां समनिफ्रायनो आं मोनसे खोथा बुंनो साननानै दं। मा खोथाहाय? खोनासंगोन ना नों? नाथाय हायासै। सुमिना, मैं तुम्हारे लिए चांद सितारे तोड़ लाऊंगा, जमीन आसमान एक कर दूंगा। बेफोरबायदि नंखाय बाथ्रा बुङा। सुमिना, खोनासंदोंना नों? सुमिना, क्या तुम मेरे जिंदगी के इस सफर में मेरा साथ दोगी आखिरी सांस तक? मैं अपनी जिंदगी के हर एक पल तुम्हारे साथ बिताना चाहूँगा और एक अच्छा साथी बनने की कोशिश करूँगा। सुमैना, आई लव यू। प्लीज मना मत करना। Oh, Simang. सुमैना, आं हां लानो हाला। बांद्राय गोसा ओंखारबाय नों। Hei jamba. थांसै आङो। मा? अबाव थांलायनो? हा? लाखिला आरोना? बिदि नङाब्रा। आं बुंनो नागिरदोंमोन थाथ' होननानै। आंगारलै आं हारसिं थांसां। आंलाय सोर? थांसां। ओइ नायलाय। मानो बिदि नोंलाय? दाबो लाखिबावलासो आरोना? आं लाखिबावनो नागिरदों। हमनो नागिरदोंमोन नै। बोरो आखाया? इले। ओंखार। थादो।
समायना आंथ' स्टुडिअ'फ्राव हाबबाथाय मालाबा टाइम मोना सानसेनि मानि इदि जायो। माथो जानो सानसेनियालाय? आर इउ श्योर? आंथ' खोनादों जुदि टाइम होनो हायाबा बिदि नङाहाय जाम्बा। नों जेब्ला टाइम मोनो अब्ला फन खालामबानो जाबाय। अके? रलाय। हेलौ? Hey bro, come to Delhi man. Let's record. अ वाव समायना आंखौ स्टुडिअ'आव लेंहरदों रेकर्डिंनि थाखाय दिल्लीयाव। बेथ' मोजांसो। थांबानो जाबाय। नाथाय नों आं थागोन दे। थौदो होमबा होमबा। थांसै। थौ। थाब थिखो फना। आरे फन हमाखै? Hello. ओइ माबे? मा फन थिखोनाय फाखोमोन नामा? नङा आं खामानि खालामदों एसे। हेखिसो नोंनि मबाइला? आया बिदि नङाब्रा। बुंलाय। खोनासं। नों आंनो मानो फन हराखै? रेकर्डिं खालामगासिनो दंमोन थ'। जल्दि फना दान बिनि उनाव होन। I miss you. I love you. खोनाबाय? दे। दान थाबनो आरो हरफिन। दासो हरफिनदों सारा। हेलौ। अ हेलौ। हेलौ। माबे? My love. I miss you. औ, I love you. नों आंखौ मिस खालामदों? बहुत. I love I you. love you too. हाय, नों समायना ना? औ, ओमफ्राय नों सोर? आं अलंबार। सामफ्रामबो नुबाय थायो जे आं। नों बे लामाजों हारसिं थांलाय फैलाय। औ, एक्चुअली र' आं जास्ट नोंजों फ्रेन्डशिपसो खालामनो फैदों। औ। अके, स' फ्रेन्ड्स? औ दे होमबा सामफ्रामबो लोगो मोनलायसिगोन ना? औ। समायना, आथिं नायलाय। आं नोंखौ मोजां मोनबाय। मा? नों बेफोरखौ मा बुंदों? बेफोर मालाबा जानो हाया। सरि। नाथाय मानो जानो हाया? बे सिमाङा नोंखौ जेबो हाल खालामा। होमबा मानो? नाथाय आं नोंजों अरायबो थागोन। अलंबार!
समायना नों आंनि जानो हायाबा रावनिबो जानो हाया बेखौ हले मिथिखा नायगोन आं बेटा सिमां नों माला फैफिनगोन समायना माथो गाबदोंसैलाय नङा जेबो नङा गाबाखैथ' ओमफ्राय जाबाय नोंना रेकर्डिंआ औ जाबाय नाथाय नों सिमां आं आरो सहायनो हालिया बेबायदि हारसिं थायै थायै माला फन हरगोन माला मागोन सानफ्रोमबो सेम टेनसन होमबा दानो मोसानो बेफोरसो बुस्थु गारजोबनानै ओरैनो जाम्बा बायदि थानोसै नों जेरै मिउजिकआ टाइम होनो हायो आंनो मानो होआ नाय समायना मिउजिक कम्प'ज खालामनाया गोरलै नङा टाइम नांगौ जायो बेयाव मिथिबाय नों जों सानैनि गेजेराव मोनसे सायख'दो मिउजिक नां मा बुंलाबायदों नों मा बुंलाबायदों नों बेफोरखौ जाम्बि बायदि खोथा दा बुं नों दा एसे रागा जादों बेखायनो बेफोरबायदि बुंदों मिउजिक नां सिमां सिरि थादों आं हले रागा जोंखाबाय खोथा गोदा फिदिं सिमां चुज खालामनांगोन नों दिनै नोंनो सोरखौ नांगौ मिउजिक नां आरे आं एसे गिदिर सिंगार जानो गोसो दं जाम्बा जानानै थानो गोसो गैया आं आंनि सिमानि गेजेराव जाय फैयो बेखौ बेखौ मा सिमां बुंना बुं नों मिथिखाबाय जानांगौ आं मा बुंनो सानदों सिमां खनसे सानबाव साननांगौ गोनां जेबो गैला समायना सिमां बिदि दा खालाम नों आंनि फिननायखौ मोनबाय दा प्लिज थांनो बेनिफ्राय आरो मालाबा दा फै सिमां आं थांसै थां आं आरो माब्लाबा फैफिनला गुड बाय सायखंसो जाम्बा आं नोंनि जेब्लायबो नोंजोंनो थागोन बेफोरखौ आं मा खालामफ्लांखो
मा बुंफ्लांखो आं समायना सिगाङाव नाङा ना आंनि मिउजिक नाङा समायनाखौसो नांगौ दिनै नों गला नों आंनि जायाना आं नोंखौ गुबुननिबो जानो होआ दासो मोनदों नों आंखौ लायनो सावदोंना समायना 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 ओइ नोंनि हिन्जावा बेखौबो Hey, Joanna! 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 Hey! Hey!
अराय खोमसो जाम्बा आं नोंनि जेब्लायबो नोंजोंनो थागोन